जाथारबाय नामाब्रा दुरा नों फैनायालाय गोबाव जथारनांबायदांलै आं मोसौनोसो आदार होदोंमोनब्रा। जबायलै जनायाथ' खासुबाय गोबावखौनो जफैबाय। न'आव एकदम थानो बानानै बेरायलाबायनो फैबाय आं नोंसिनाव। नों बे दावराव जालाबायनायखौ खोनादोंना खोनायाखैब्रा? मा दावरावब्रा? मानसिफ्रा मालाय ज' मबाइलाव भाइरेल भिडिअ नायगासिनोलै जोंहा सानैयाल' गैया। मबाइल गैयाबा मायाव नुनोलै जोंहालाय? औलै बेनोथ' सिन्था मबाइलबो गैया माबो गैया साला मबाइलफ्राबो किपेडसोब्रा जोंनिया। आं बेफोरखौ सिन्था जायालै बिश्वकर्मा फुजा फैगासिनो बेखौसो सिन्था जादा। माखौ फुजा होनोसै जेबोआनो गैया साइकेलबो गैया गारिबो गैया जेबो गैया टिभिबो गैया माखौ फुजा होनो नोंलाय जाम्बा माखौ सिन्था जादों? बेखौनोथ' सिन्था जादों आं बिराद फुजा होनो लुगैदोंलै मा खालामबावनांगौथाय। बाराबा मालायफोरनाव साइकेल खावलाबायनानै फुजाखौ होगारगारगोनलै आंनिया। साइकेल खावनानै फुजा होयो बोरमा? गैया नालाय खावाबा माथोब्रा खावनो थांनोसैलां। ओइ नों प्रसादल' जानो थांलै जाम्बा आङो फुजाखौ लामायावनो होगोन ना आरामसे मालायनि साइकेल खावलाबायनानै। हे फाग्ला जाम्बा मा बुंबाय थाखोब्रा नोंलाय? आङो आरो मोनसे सिन्था जाबावदोंसो साइकेलखौ खावनो ना स्कुटिखौ खावनानै फुजा होनोलै? खावखांनानै अबाय दोनगोनलै नोङो हमजागोनलै पुलिसजों जाम्बा। ओइ जाम्बा माथा गैया आङो फुजाल'सो होगोनब्रा फुजा होखांनानै हरफिनगोन। आया मा रावलै बेलाय जाम्बानियालाय? आं थांसैलै दे। खावमारगोनबो नामाब्रा बेलाय जाम्बायालाय? स्कुटिखौ लांनो ना साइकेलखौ लांनोब्रा आंलाय? साला बे सानै मानसिया माला थांबावगोनब्रा? ओइ थांबाय साला सासे थांबाय लामाखौ बारस'नानै लाखानोसैलां। ओरैथ' रावबो गैला दं। ओइ सासेल'सैलै साला। ओइ थांबाय बेबो। आं हारसिंथ' स्कुटिखौ लांनो हालालै साइकेलखौनो लांसै आं। बाननानै लांसैलां। हेलौ ओइ खासेव मा दाबो मोनफैयालै नोङो? फुजा होखांलाय लांबाय आङो गारिफोरखौ। ए फाग्ला खावनानै लाबोमारदों नामाब्रा नोंलाय? औ थाब फैदो नोङो माबार फै। ए फाग्लाया मोननै गोजो लाबोदों माथो स्कुटिबो साइकेलबो दोद। नों फुजा होनानै गारिखौ दोनहैफिनबा बिगुमायाथ' मोजांसो मोनगोन ना फाग्ला। आफोद गोसोखाङोलै नोंलाय। बबे दुनियायाव नुनाय नोंलाय? गारिखौ खावखांनानै हैफिननाय जाम्बा लरग'। फाग्ला हैफिनाबा अबायथो दोननोब्रा आंलाय न'आनो गैयाबा अबाय दोननोलै लासिं सिंलाय। ओमफ्राय मा जानो लिंहरदों आंखौ नोङो दा? फैदो आङो माबा माबि लाबोदोंलै जाम्बा। मा माबा माबिलै बेलाय? माबा माबि माने मोनथिखाया नामाब्रा नोंलाय जाम्बा लोंग्रा बुस्थुफोरब्रा। ओमफ्राय दालाय फुजा होखांनानै दोनहैफिनला माम्बार गारिखौ फाग्ला बिगुमाया मोनथिनांगौबा आयु गिरु बारु। लोंखां जाखां दोनहैनोसैलै फाग्ला थ' माम्बार। ओमफ्राय दा बिसोरो गावसिनि गारिखौ फुजा होनो नागिरा बियो जाम्बा। नागिरबाय थाथोंलै। नों बायदि मानसि बे बुहुमाव गैयानदांलै। बिराद मोजां मानसिलै नोङो। फाग्ला दिनैसो मोनथिदों हो? थेंकिउलै थेंकिउ। ओइ दुरा सोरनि स्कुटि आरो साइकेल खावनानै लाबोदों नोंलाय? दिनै बे बिश्वकर्मायाव मा होननानै गारि खावनानै लाबोखो नोङो? असयब' सिखाव। जानला मेला दाबुंलै आयं आङो फुजा होनोल'सो खावदों दोनहैफिनगोनब्रा। मा जातनि मानसिलै नोङो? नोंनाव माथायाव मेलेम गैला ने मेलेम गैला? मेलेम गोनांखायथ' बेफोरबायदि खामानिखौ मावदोंलै आयं। सब खामानियावनो नुसनफैयो साला बोराय खालथाङा। आंखौ नोजोर होखाबाय थायो नामाब्रा नोंलाय? मा सब समाय आंखौल' नुनायनि बेलाय मालायफोरखौ नुवा मेगना साला। आरो गोथाव लेक्सारसो होबावदों नोङो मालायनि गारिखौ खावनानै पुलिसनो फन हरनो पुलिसनो। बुंखाबायना दोनहैफिनगोन होननानै माखौ सेरदों बिराद दिस्टार्ब होयोलै नोङो आंखौ। मोजां खोथा बुंनाया दिस्टार्ब होनायसो जादों सिखाव। आरो सिखाव बुंबावबाय दोनहैफिनगोन होनदोंना? ओइ आयं दाख्लैनि आलासिया थांबाय नामाब्रा? नोंनो खिथास्लाय सैमाफोरनो खिथागोन आं मिथिबाय। हे मोजां बुंलाय मोजां बुं खोथाखौ। र' गामिनि मानसिफोरखौ लिंनानै लायनो आं साला बेटा। ओइ फाग्ला लिंनानै लायबाथाय माखौब्रा बे बोरायालाय? है जानाय नंला बायदि मोनबायलां खासेयाव थुदो साइकेल आरो स्कुटिखौ दोननानै फैफिननोसै। दा फैनानै लोंफैनोसै दे। जायो थुग्रोदो माम्बारा।